बाथ्राया ओरैबायदि जिखिनि दा निउसाव ओंखारदों जाय दाय मावगोन बियो साजा मोनगोन। बिसाया जेनेबा जों प्रेस्टिजियास मोनसे दिनैनि समाव संगठन बेयो जोंनि प्रेस्टिजखौ जाय माने हानि खालामगोन बिथांनि सायाव बिसाया जेब्लाबो बिथांखि लानाय जागोन। गिदिर बाथ्रा नङा जिहेतु पार्सनेलिटि होननाय बुस्थुआ गावबा गावनि बाथ्रा। बे जेनेबा हय आर्टिस्टबो जानो हागौ सोरबा बेलेग प्रफेसननिबो मानसि जानो हागौ बेयो मानसिनि गुननि सायावसो निर्भर खालामो। गतिके बेयाव दा सोरबा सासेनि थाखाय गासैबो आर्टिस्टआ बिदि बा सोरबा मोजां प्रफेसनाव थानानै बेबायदि मावनो हामा मानाङा बे बाथ्राखौ जुदि बुङोब्ला जों खोब माने क्लियार नुहुरो आरो माने बाथ्राखौ। दा बेबायदिनो जिहेतु जोंनि गेजेराव जोंहाबो मोनसे एस'सियेसन दं, जोंहाबो मोनसे कालसार दं, जोंहाबो मावनो गोनां खामानि दं। अन दा कन्ट्रेरि बे केरेक्टार गावबा गावनि जा केरेक्टार बेयो जाहाथे थिगैनो थायो जों बेनि सायावबो बिसाया माखासे प्रजेक्ट लाबोदों, खामानि मावबोदों। दा बिथांनि सायावबो सावरायनांगौ दं होननानै बिसाया दिनै सानगोन आरो साननानै खोब खम समनि गेजेराव जोंहा सावरायनानै माखासे बिथांखि लानाय जागोन। बेखौ बिसाया फोसावनानै होगोन। खांख्राइ सावथुननि ट्रेलारावनो थाबाय, आं दहाय एसे मोन्दों, आं निउसखौ दासिम नायजोबनो मोनाखै, दसे उनाव नायगोन। बाथ्राया ओरैबायदि जिखिनि दा निउसाव ओंखारदों जाय दाय मावगोन बियो साजा मोनगोन। बिसाया जेनेबा जों प्रेस्टिजियास मोनसे दिनैनि समाव संगठन बेयो जोंनि प्रेस्टिजखौ जाय माने हानि खालामगोन बिथांनि सायाव बिसाया जेब्लाबो मा होनो बेखौ बिथांखि लानाय जागोन। आरो दा बिथाङा जिहेतु आयेननि नोजोरावनो दाय मावदों बिथांखौ आयेना साजा होगोन। बेनि अनगायैबो बाथ्राया जुदि सैथोमारब्ला बेखौ लानानै आयेनाबो बिसार खालामसिगोन। आरो जिहेतु जोंनि बड' सावथुन मुलुगनि सासे मानसिमोन बिथांनि सायाव जों माबायदि बिथांखि लानाय जागोन बेखौ थाबैनो बिसाया सावरायनानै रायजो राजानि गेजेराव